बाक्सा मसलपुर ओनसोलनि पामुआ फोथाराव सोरखारि बिथोन बादियै लकडाउननि समाव जाग्रा मुवा रानसारदों। बाक्सा निकासियाव थानाय अखिल असम गोरखा छात्र संघनि मावख'आव सेनाय मोननै दुथां सुबुङा हाबनो नाजानायनि असिलायै मावखुलिखौ गाज्रि हालोद खालामनानै गालांदों। बाक्सा जिल्लानि बरिमाखा ओनसोलनि सनबारियाव गोरिब नखरफोरनो अनसुंथाइ होदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय राबां हालामनि भागपुर गामिनि साख्रिआवला आरो फालांगि मावनायफोरा जाग्रा मुवा रानसारदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय राबां बर' बाजार गामिनि अग्रांगुरि गामिनि सोरखारि साख्रि मावनायनि हिन्जावफोरा लकडाउननि समाव अनसुंथाइ रानदों। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि रादाबाव बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बरा। दानिया फैदो आबुं रादाबाव। बाक्सा मसलपुर ओनसोलनि पामुआ फोथाराव सोरखारि बिथोन बादियै लकडाउननि समाव जाग्रा मुवा रानसारदों। थांनाय 19 एप्रिल खालाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मसलपुर ओनसोलनि पामुआ फोथार गामिनि सानै साख्रिआवलाफोरा गोरिब नखरफोरनो जाग्रा मुवानि अनसुंथाइ रानदों। ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু এই কৰোণা ভাইৰাছটো যেন সোনকালে আঁতৰ হয় তাৰ বাবে আমি সুখী হ'ব বিচাৰিছোঁ। আপোনালোকে কেনেকৈ চলি আছিল এই বন্ধৰ সময়ত? আমি বহুত কষ্টৰ মাজত চলি আছোঁ, যিহেতু এতিয়া আৰু ক'তো কাম কৰিব নাপায় আৰু আমাৰ হাজিৰা কৰি খায়। তাৰপিছত আৰু খেতি মাটি নাই, ছোৱালী 2জন আৰু মই মালি আৰু মই 4জন আমি পৰিয়াল। আৰু ছোৱালী ডাঙৰটো ক্লাছ 5 আৰু সৰুটো প্ৰথম মানত। আৰু এতিয়া আৰু এনেকৈ চলি আছোঁ। আৰু এনেকুৱা কৰি কোনোবাই দিছিল নেকি আগতে? নাই দিয়া নাই কোনেও। এই চৰকাৰৰ পৰা এই চাউল যি দিছে এই তাৰ নিয়ে গৈছে। কিমানমান পায় এনে চাউল জনেপতি 5 কিলোকে দিছে, এই আজি আনিছে। আৰু এইবাৰ যাৰ আগত 4 কিলো 5 কিলোকে দিছে সিবাৰো। पामुआ फोथार गामिनि मुस्रि हुमेश्वर बसुमतारीनि सानै अनजालु फिसाज्ला बिदा CICF साख्रिआवला मुस्रि विष्णु बसुमतारी आरो फंबाय UN एकाडेमिनि आयदा फोरोंगिरि मुस्रि समित बसुमतारी बिथांमोना COVID-19 आव सातजालाजों बुंफबना थानाय गोरिब नखरनि सुबुंफोरनो अनसुंथाइ रानना होनाय जायो। विष्णु बसुमतारी बिथाङा अनसुंथाइ होनाय जाबाय। रोजा साबायखर होनाय जाबाय। गोजोन्थों। मोनथिनो मोननाय बायदियै गासै गं 7 गामिफोर जेरै हाग्राबारि, खोलामाखा, सिमलिगुरि, बाङालि बस्ति, बागानथारि आरो अदालबारि गामिनि गोरिब नखरनि सुबुंफोरनो माइरं, दालि, थाव, संख्रि, सिनि, सापात बायदिसिना जाग्रा मुवा अनसुंथाइ राननानै होयो होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथांमोना जोंनो बिदिनो माइरं, आलु, दालि रानना होदों। जों बेखौनो गोसो गोथारै आजावना लानानै साबायखर थाबाय। दा बि सोलिबाय थादों न'खरा? सोलिबाय थानाया बिराद खस्थ'। दा फैसा थाखानि अभाब आरो मैगं थाइगंनि अभाब, बिदिनो खस्थ' मस्थ' जेब्लाबो बिदिनो खस्थ'यै सोलिलांदो। माब्लाबा ओंख्रि मोनोबा जादो, माब्लाबा आरो ओरैनो जादो, बिदिनो सोलिलांदो दा। सरकारनिफ्राय जेनेबा माइरंफोर होनायखौ मोनदों मोनाखै? मोनदो। फैसा लादों नामा? फैसा लायाखै। बाक्सा जिल्लानिफ्राय गला बसुमतारीनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बाक्सा निकासियाव थानाय अखिल असम गोरखा छात्र संघनि मावख'आव सेनाय मोननै दुथां सुबुङा हाबनो नाजानायनि असिलायै मावखुलिखौ गाज्रि हालोद खालामनानै गालाङो। थांनाय 15 एप्रिल खालाराव बाक्सा निकासियाव थानाय अखिल असम गोरखा छात्र संघनि मावख'खौ सोरबा दुथांफोरा गाज्रि हालोद खालामनानै गालाङो। যোৱা 15 তাৰিখে ইয়াত কোনোবা এজন অচিনাক্ত দুৰ্বৃত্তই ইয়াত নিজৰ বীৰত্ব দেখাব ইয়াত কাপোৰ খালী কৰিছে। নিকাচৰ প্ৰাণীৰ দৰে ৰাতিয়ে ইয়াত আমাৰ কাৰ্যালয়টো লণ্ডভণ্ড কৰিছে। আমি ধিক্কাৰ দিছোঁ। লগতে আমাৰ গোৰ্খা গৌৰৱ, আমাৰ আকচুৰ পতাকা, যে পতাকা ইয়াত কাটি টুকুৰা কৰি ছিঙি পেলাইছিল, এইটো এটা গৰিহণাযোগ্য। আমি ধিক্কাৰ দিছোঁ। আৰু প্ৰশাসনক আমি আজি 48 ঘণ্টা হ'ল আমি FIR দিয়া। বৰ্তমানলৈকে কোনো উপমূত্ৰ ওলোৱা নাই প্ৰশাসনে। তো আমি ভাবোঁ আৰু 48 ঘণ্টাৰ ভিতৰত যে প্ৰশাসনে এই তদন্ত কৰি যিটো দুৰ্বৃত্ত হয় উচিত শাস্তি প্ৰদান কৰে বুলি আমি आह्वान करिसु। जोंनिसिम खौरां मोनफैनाय बादिब्ला सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुङा थांनाय 15 एप्रिल खालार खालि हर गेजेरनि समाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय निकासिनि अखिल असम गोरखा छात्र संघनि मावख'आव दैखांनानै दोननाय फिरफिलाखौ फिसा फिसा दानसिनानै गालांजोबो आरो खिरखि गंसे सिफायनानै खिरखिनि लहाखौ फेदेमना मावख'नि सिङाव हाबनो नाजायो। ভাৰতবৰ্ষ আজি লকডাউন চলি আছে আৰু অসমত পবিত্ৰ এটা ৰঙালী বিহু চলি আছে। তো এই সময়তে যোৱা 15 তাৰিখৰ যি নিশা সময়ত যি দুৰ্বৃত্তই যি কাৰ্য কৰিলে আমাৰ বাক্সা আঞ্চলিক আকচুৰ অফিচত, তো এইখিনি আমি বুজ ল'বৰ কাৰণে আজি পৰিদৰ্শন কৰিছোঁ। বাক্সা জিলা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা লগতে আমাৰ নিকাচি আঞ্চলিক বড়ো ছাত্ৰ সন্থাই আমি
যৌথভাৱে আমি পৰিদৰ্শন আমি কৰিছোঁ আৰু আমি দেখা পাইছোঁ যে এইখন কাৰ্যালয়ত এটা খিৰিকী ভাঙা হৈছে আৰু লগতে খিৰিকীৰ দ্বাৰা যি চেয়াৰবোৰ আছিলে সেইবিলাক মানে ভাঙাৰ কাৰণে চেষ্টা কৰিছিলে লগতে এটা জাতীয় গৌৰৱ আমাৰ সংগঠনৰ পবিত্ৰ এটা পতাকা এইটোও মানে কাটিছে বা চুৰমাৰ কৰিছে তো সেইখিনি কাৰ্যক আমি বাক্সা জিলা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা হিচাপে ধিক্কাৰ আমি জনাইছোঁ আৰু গৰিহণা আমি দিছোঁ बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला पुलिसनो एफआईआर होनाय जाबाय आरो दुथांखौ थाबैनो हमनायनि लामायावसै बाक्सा जिल्लानिफ्राय गलाब बसुमतारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बाक्सा जिल्ला बोरिमाखा ओनसोलनि सनबारि गामियाव गोरिब नखरफोरनो लकडाउननि समाव अनसुंथाइ रानदों थानाय 12 एप्रिल खालाराव बाक्सा जिल्लानि बोरिमाखा ओनसोलनि सनबारियाव मोनजि गोरिब नखरफोरनो कोरोना भाइरास खैफोदनि समाव अनसुंथाइ राननानै होनाय जायो अनसुंथाइ राननानै होनाय जायो सनबारि गामिनिनो CRPF पवित्र बर'आ निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय राबां हालामनि बागपुर गामिनि साख्रिआवला आरो फालांगि मावनायफोरा जाग्रा मुवा रानसारदों COVID-19 लकडाउननि समाव मावनाय अर्थात जोंहानिनो आदा बिनोद बर' बिथांजों लोगो नांनानै जोङो फकपुर गामियाव माखासे गोरिब मानसिफोरा हाजिरा मावनो हायैलाय बिसोरनो जोङो माइरं दालि थाव संख्रै पियास बेफोरखौ जों होनाय जादों फकपुर गामि हिसाबै दा जिखिनि नुदों आङो जोंनि फकपुर गामियाव जोंनि इरागदाव लाइमोन आफादा जिखिनि खामानि मावबोदों सिगां लकडाउनखौ जेनेबा लामा बन्द खालामनाय मानाय बायदिसिना बेफोरखौ नोजोर नायोबाथाय जोंनियावबो दा एसे सांग्रां जानानै दङ थानाय 14 एप्रिल खालाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय राबां हालामनि बागपुर गामिनि साख्रिआवला आरो फालांगि मावनायफोरा दुखुथिया गं 23 नखरनो लकडाउननि समाव जाग्रा आदार माइरं दालि थाव बायदि बायदि गोरिब नखरफोरनो अनसुंथाइ होनाय जायोना जोंनिसिम खौरां मोनफैदों जोंनो दालि थाव संख्रै माइरं आलु बिदि होनाय जादों आरो जोंनो खहायकारि बिदि सहायनायाव नोंथांमोना गोसोखौ माबायदि मोनदों जों गोसोखौ बिराद मोजां मोनदों सार बेबायदि अनसुंथाइ होनायाव बकपुर गामिनि दुखुथिया नखरफोरा जोबोद गोजोननाय मोनदों होननानै जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों रुपहिनिफ्राय खौरांगिरि मडेल लिबारि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय राबां बर' बाजार जायगानि अग्रांगुरि गामिनि सोरखारि साख्रि मावनायनि हिन्जावफोरा लकडाउननि समाव गोरिब नखरफोरनो अनसुंथाइ रानदों थांनाय 17 एप्रिल खालाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय राबां बर' बाजार जायगानि आग्रांगुरि गामिनि सोरखारि साख्रि मावनायनि हिन्जावफोरा लकडाउननि अनसुंथाइ राननाय जायो माइरं दालि बायदि जाग्रा बेसादनि अनसुंथाइखौ गासै 40 गोरिब नखरफोरनो कोरोना भाइरासनि लकडाउननि समाव राननाय जायो होननानै जोंनिसिम मिथिहोहरदों निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय दानिया सम सफैबाय बिदाय लानायनि बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ बावहरफिनबाय आरो लोगोसे बैसागो गोदान बोसोरनि हामलायथि जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय गोजोन्थों